Penguin. Hello लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलावहाय फिन खेबसेबाव बरायहरनायखौ जासिहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ लोगोफोर ओमफ्राय लोगोफोरनि दिनै जाहैबाय 26 जानुवारिनो आरोना रिपाब्लिक डे ओमफ्राय नै फुङावनो फ्लेग हस्टिंबो खालामखांबाय आं भिडिअखौ बारा एसेबां लानाय जायासै लोगोफोर बे भिडिअआ एसे लेटै थांगोन आरोना दिनैनिया ओमफ्राय आङो गुवाहाटीयावसो दंफैयो आरोना लोगोफोर मोनसे खामानिनि थाखाय फैदोंमोन ओमफ्राय सानसेनि थाखायल' फैनाय जादोंमोन आरोना दिनै थांफिनगोनानो ओमफ्राय दसे बेरायनो होननानै ओंखारबोबाय नैया माबायाव फैदों आरो जोङो पल्टन बाजारनि भिशालाव हाबफैदों आरो दसे फेन्सियाव जे भिशालाव जे एसे बेरायहैनो होननानै ओंखारबोबाय स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय लोगोफोर आं मा हायो नोंथांमोनजों एसे शेयार खालामलांसै बारा एसेबांबो गोलाव नङा भिडिअआ नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय जोबजासिम मेगन नै मोजांथार कुसनफोरा जि किउट दंखायो ने कुसननि कालेक्सनफोरा एसे मोजाङानो दंसाबो नै लोगोफोर ओमफ्राय लाबोनाय जायासै आरोना ओरैनो नायनाल' फैबाय माने थिखोना लाबोनोबो खस्थ' जायोना बेनिखायनो Penguin. Cute. Guys, dose बेरायदो आरोना नै आइया माने बिनानाव फिसाजोनो गस्ला लांनो हरदो ओमफ्राय बेखौ नागिरगासिनो गांसे मोजाङै गथ'फोरनि गस्लाफोरा मोनसेबो मोजां कालेक्सन गैयामोन आरोना लोगोफोर ओमफ्राय लानाय जायासै ओमफ्राय बेलेगाव थांनोबो टाइमा एसे सर्ट जाबाय जोंनिया ओमफ्राय बेलेग बुस्थु लादों आरोना लोगोफोर आं नोंथांमोननो देखायासै आरो लानायखौ माबार बिलिं खालामना ओंखारबोबाय आङो बेनिफ्राय थांसै नों थांसै फेन्सि लोगोफोरनि फेन्सियाव बेरायनो फैदोंमोन आरोना दसे ओमफ्राय दिनै खालिखा फेन्सि मार्केटाव माने दिनै 26 जानुवारि जाबायना ओमफ्राय सरस्वती फुजाबो खालिथार नै दखानफोरानो गैया ओरैनो एसे बेरायना थांसै खालिथार दिनै फेन्सि मार्केटआ ओमफ्राय दिनै बेरायनो फैदोंमोन जोङो गैया लागानो गाज्रि दिनै ओरैबायदि खालि नै ट्रेफिक पइन्टआबो नङाबा इफोराव जायगायानो जायामोन थोआमोन आरो बेग नायदो नै मोजांथार आरायस'आवनो Street food ni mojen belek.
स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय। बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन लोगोफोर, दिनै एसेयावनो दोनथ'नोसै। बाय बाय।